अरुण बाग्लारि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय बावनाय थाबाय आरो लोगोसेनो बैसागो एबा बैसागो बोथोरनि थाखाय नोंथांमोनखौ गासैखौबो गाहाम हामलायनाय खावलायनाय थाबाय आरो जोङो दायो दिनै माने नोंथांमोननो देखायगोन जिथुनाखि जोंनि रंजालि बैसागो फैगासिनो दं बेनि थाखाय प्रिपारेसन एबा साखाफारा जागासिनो दं आरो दिनै 9 तारिख एबा खालार शुक्रबार आरो बे खालाराव जोंनि हजाय डिस्ट्रिक्टआ गोदान दादों नगावनिफ्राय आगोल आनसलिक हिसाबै दंमोन दा बोसोरसे जादों जोंनि डिस्ट्रिक्ट माने हजाया डिस्ट्रिक्ट जानाय आरो बे जोङो दायो बेनि थाखायनो जोंनि हजाय डिस्ट्रिक्टआ पिसपरा ओनसोल बेनि थाखायनो जोङो दायो दिनैनिफ्राय जागायजेनदों खाम सिफुं सेरजाजों जों अन्तिम टाइमब्लाबो जोङो नाजादों आरो देग्लाय बैसागुखौ गोग्गोमै खुंनो थाखाय जों आखायाव लादों आरो बे गासैबो फरायसा आफादनि थाखाय जादों आरो जों फरायसा आफादानो बेखौ हारिमु एबा जोंनि हारिमुनि रिंगा रिंसा दामनाय बेफोरखौ जों एबार नाजानाय थाखाय जों जायथुनाखि कुचार एबा गुरु होननानै बुङो बिथांमोनखौ जों बरायना लाबोदों आरो जोङो खम समयबाबो एबा खम टाइमाव जों माने बैसागोनि थाखाय प्रिपारेसन जानो थाखाय जों गासैबो खाजु जादों आरो जोङो दायो नोंथांमोननो देखायगोन जोंनि कालचार एबा मोसानाय बागुरुम्बा बिथांमोना दामगोन आरो नोंथांमोननो देखायगोन आरो नोंथांमोना हाजासे सापर्ट खालाम मानो होनबा जोंनि हजाय डिस्ट्रिक्टआ दा गोदान दादों बेनिखायनो बहुत पिसपरा ओनसोल एबा पिसपरा ओनसोल आरो बेनि थाखायनो नोंथांमोननो दायो देखायगोन आरो नोंथांमोना हाजासे जोंखौ मदद हो आरो हाजासे फरायसा आफादा जोंनि जिन्दाबाद दा दायो नोंथांमोननो जोंनि हजाय डिस्ट्रिक्टआव प्रिपारेसन खालामबाय थानायखौ नोंथांमोननो देखायगोन बे बैसागो एबा बागुरुम्बा मोसानायखौ